खुलुमबाय आं गेवलां हाजोआरि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 26 अक्ट'बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ हाबनायनि सान एबा एसेसियन डे महरै फालिनाय जायो। जम्मु आरो काश्मीरनि जुथाइ हायुं आवथायाव हाबनायनि साना मोनसे जिरायनायनि सान, जाय 26 अक्ट'बर 1947 इं मायथाइखौ गोसोखांनाय जायो। दिनैनि सानावनो नेशनेल पाम्पकिन डे एबा हायुङारि जोगोनार सान महरैबो फालिनाय जायो। बे साना मुंदांखा दुफां बोथोरनि साजायनाय आरो आदारखौ गनायथि होयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल स्किन फ्राइड स्टेक डे, नेशनेल मिनिस मिट डे आरो नेशनेल माइक्र' निडलिं डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारि फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।